खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो थाखो 10 नि अफलाइन फोरोंथाय होनो थांखि लाबाय रायजो सरकारा फैगौ 20 सेप्तेम्बरनिफ्रायनो थाखो 10 नि अफलाइन फोरोंथाय होनाया जागायजेनसिगोन मोनसे थाखोआव सा 30 फरायसाफोरखौल' लानानै फोरोंथायखौ होनो गनायथि होदों बेनि थाखाय फरायसालिखौ मोजाङै सिखोन-साखोन खालामनो थाखाय आरो सेनिटाइज खालामनो थाखायबो स्कुलनि अथ'रिटिखौ बिथोन होखाबाय होननानै फोरमायथिदों आरो फरायसालि बेखेवनायनि सायाव एसअपि फोसावनानै होनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज बिथाङा थाखो 10 नि थाखाय अफलाइन फोरोंथाय होनायखौ बेखेवनायनि अनगायैबो गुबुन थाखोफोरखौबो अफलाइन फोरोंथाय होनायनि सायाव 7 सान आरो 10 साननि गेजेरावनो कभिड-19 नि थासारिखौ नायबिजिरनानै थांखि लानाय जागोन बेनि थाखाय फरायसाफोरजों लोगोसे नखरनि गाहायफोरखौबो थाग-थियारि जानानै थानो थाखाय खावलायदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनोज बिथाङा बेफोरनि अनगायैबो दिनै सरकारि मावख' एबा जायखिजाया सरकारि फसंथानफोरखौनो बन्द फोसावदों टी ट्राइबफोरनि खोरोम फुजानि थाखायनो दिनैनि सानखौ स्टेट हलिडे फोसावदों दिनै गासैबो सरकारि अफिसफोरानो बन्द थागोन आसामनि डिस्ट्रिक्ट कर्टफोराव साख्रि ओंखारदों गुवाहाटी हाइकर्टनि सिङाव थानाय आसामनि डिस्ट्रिक्ट कर्टफोराव एलडीए आरो कपिएसनि साख्रि ओंखारदों गासै मासिया 237 बेनि मादाव एसटी प्लेननि थाखाय 21 आरो एसटी हिल्सनि थाखाय 8 गोसो गोनां बिजाथिफोरा 1 अक्ट'बर सानजौफु 12 रिंगानिफ्राय अनलाइन एप्लाइ खालामनो हागोन आरो एप्लाइ खालामनायनि जोबथा अक्ट'आ 31 अक्ट'बर वेबसाइटआ ghconline.gov.in बैसोआ SC/ST फोरनि थाखाय 18 निफ्राय 45 बोसोरनि गेजेराव जानो नांगोन रोंगौथिया जायखिजाया स्ट्रिमाव ग्रेजुवेट जानाय जानो नांगोन एसामिस राव रोंनाय जानो नांगोन खमसे खम दान मोनथाम कम्पिउटार कर्स थानाय जानो नांगोन आरो आसामनि एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेशन नाम्बार थानाय जानो नांगोन BPF दोलोखौ सोंखारिबाय थानायनि सोलायै प्रमद बर' बिथाङा रायजो राजानि जौगानायनि थाखाय खामानिखौ मावनो नांगौ बेखौ बुंथिदों बनरगाव BTC बियाबनि MCLA आरो बारग' EM राजीब कुमार ब्रह्म बिथाङा राजीब कुमार ब्रह्म बिथाङा बुंथिदों दि प्रमद बर'आ दा रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनो खाबु मोनदों आरो BPF दोलोआबो बिथांमोनखौ गोजोनै खामानि मावनो होदों नाथाय BTCआव प्रमद बर' बिथाङा सरकार सालायनाया 8 दान जाबाय दासिमबो प्रमद बर' बिथाङा मोनफ्रोमबो खौरां बिजोंनि गेजेरजों माब्लाबा हाग्रामा महिलारि माब्लाबा BPF आरो माब्लाबा BPF दोलोनि मावथिफोरखौ सोंखारिबाय थायो सासे चिफ जानानै सासे मानसिखौल' थांखिनानै सोंखारिबाय थाब्ला माबोरै जागोन होननानै बुंथिनायजों लोगोसे BPF दोलोखौ खौरां बिजोंनि गेजेरजों सोंखारियालासे UPPL सरकारा रायजो राजानि मा जौगालु बिथांखि मावनो हाखो बेखौ खोन्थानो नांगौ आरो BPFआ जि मावलांबाय बेनिख्रुइ साबसिन खामानि मावनानै दिन्थिगोन होननानैसो बुंनो हानाय जानांगौ होननानै फोरमायथिदों बिथाङा प्रमद बर' बिथांनि बेबायदि थांखिनानै मोनफ्रोमबो खौरां बिजोंनि गेजेरजों BPF दोलोखौ सोंखारिबाय थानायखौ लानानै दुखु मोननाय फोरमायथिदों बिथाङा आरो BPF दोलोआ प्रमद बर' बिथांनि हेंथायै माब्लाबाबो जेबो बुंफेराखैमोन बेनो गिबि खेब होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा बेफोरनि अनगायैबो राजीब कुमार ब्रह्म बिथाङा बुंथिबावो दि BPF दोलोखौ सोंखारिबाय थायालासे रायजो राजाफोरनि जौगानायनि थाखाय खामानि मावनानै दिन्थियोब्लानो रायजो राजाफ्रा मोजां मोनगोन BJP दोलोआ BTCआव मोजां खामानि मावगासिनो दङ मा बिदों बेखौनो होदों नाथाय प्रमद बर' बिथाङासो सेटेल खालामनो हायाखै 4 दान बारलांबाय थिकादारफोरनो बिल होनो हायाखै होननानै फोरमायथियो बिथाङा बेनि अनगायैबो BTCनि ट्राइबेल बर' अफिसारफोरखौ बिटिआरनि बायजोआव ट्रेन्सफार हरनाया दुखुनांथाव मानोना बिटिआराव थायोब्ला बिथांमोनहा टेक्स होनो गोनांथि गैयामोन दा बिथांमोनहा 60-70 रोजा टेक्स होनो गोनां जानानै फैबाय होननानैबो फोरमायथिबावो बिथाङा 30 सेप्तेम्बरनि गेजेराव डिआर नाब्ला अदेबानि रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे जोबथेसालियाव जोबथेजानाय बारग' NDBफोरखौ उदां खालामनानै होआब्ला बिटिआरनि गंब्रै जिल्लाजों लोगोसे आसामाव बम बेरहोनाय जागोन आफादनि मुङाव सासे सोद्रोमाखौ गावथारोब्ला सोरखारनि सा 20निबो बांसिनखौ गावथारफिनगोन बे हुमखिखौ होदों हाथियार दैग्रा आफादा मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथानि उनाव फिन खेबसेबाव बर'नि गेजेराव हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोनबावबाय गोदान आफादनि मुङा इउनाइटेड लिबारेशन फर बड'लेण्ड ULB थांनाय 15 सेप्तेम्बरावसो गोदानै जोनोम मोनबावबाय हाथियार दैग्रा आफादा बिथांमोननि गुबै थांखिया आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनाय आरो बर' हारिखौ रैखाथि होनाय बड'लेण्ड मोनागौमानि जिराया होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा बेनि अनगायैबो बारग' NDBफोरनि जि दाबि बेनो बिथांमोननिबो दाबि 30 सेप्तेम्बरनि गेजेराव रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे एक्स NDABनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनानै होआब्ला BTC सरकाराव थानाय दैदेनगिरिफोरखौ आउट खालामनायजों लोगोसे आसाम आरो बिटिआरनि गंब्रै जिल्लायाव अक्ट'बर दानाव बम बेरहोनायनि हुमखि होदों बिथांमोनहा
बेनि अनगायैबो हारिनि थाखाय गसंनाय आफादखौ सोरबा गावनि मुलाम्फानि थाखाय सोरखारनि एजेन्ट जानानै एरसन एरब्र खालामोब्ला बिथांखौबो गावथारनाय जागोन होननानै हुमखि होदों आरो बर' लाइमोनफोरखौ जानला मोनला आफादनि लिंकमेन एबा सोद्रोमा होनानै हमनानै गावथारोब्ला सासेनि जायगायाव सा 20निबो बांसिन सोरखारनि सुबुंफोरखौ गावथारनो हुमखि होदों बिथांमोनहा। ULV आफाद जोनोम जानायनि सायाव बिथांमोनहा बुंथिदों दि बर' हारिया दा अलखदाव दङ। बर' हारिनि अलखदखौ सहायनो हायाखै आरो बर'फोरजों खेबथाम गोरोबथा जानायनि उनावबो मोनखानाय बिटिसिनि गोहोखौ आसाम सोरखारा डिसिनि गेजेरजों लांफिनजोब्बाय। बेफोरनि अनगायैबो बिटिआरआव सिगां बर' लाइमोनफोरा जेरैबायदि साख्रि मोननो हायोमोन दा बिटिआरआव बर'फोरा साख्रि मोननायाबो गोब्राब जाबाय। बर'फोरनि बेबायदि गादब जानायनि थाखायनो ULVआ जोनोम जादों होननानै फोरमायथिदों। लोगोसे बेफोर गासैबो बिटिसि सोरखारनि गावनि मुलाम्फानि थाखायल' खामानि मावनायनि थाखायनो जादों होननानैबो रोखा खालामदों बिथांमोनहा। हारिनि थाखाय खामानि मावनो ओंखारनाय आफादखौ मान होनानै बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथाङा जाहाथे रन्जन दैमारि बिथांजों लोगोसे बारग' NDBफोरखौ उदां खालामनानै होयो बेनि थाखायबो प्रमद बर' बिथांनिसिम खावलायहरो बिथांमोनहा। लोगोसे बारग' NDBफोरा जि मोननो गोनां बेखौबो होफुंनो थाखाय भारत सोरखार, आसाम सोरखार आरो बिटिसि सोरखारखौबो खावलायहरो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो गोदानै हाथियार दैनाय आफाद ULBखौ लानानै जाहाथे दैदेनगिरिफोरा राजखान्थि खालामा बेनि सायावबो सांग्रांथि खालामो आरो ULB आफादा रावबो राजखान्थि हान्जाजों लोब्बा गैया, बर'नि रैखाथिनि थाखायसो आरो आलादा बड'लेण्ड सोरजिनायनि दाबिजोंसो जोनोम जादों होननानैबो रोखा खालामबावो बिथांमोनहा। बेनि अनगायैबो बिटिआर गोरोबथानि बायदियै धेमाजि, सनितपुर, गहपुरखौ बिटिआरआव थाबैनो सोनांगौ। गामि दाजाबनायखौ बिथांमोनहा बरायदों, नाथाय मोनखानाय बिटिसिनि गामिखौ मोनसेबो दानख'नो मोना, दानख'योब्लानो बेनि हेंथा ULBआ गसंगोन होननानैबो फोरमायथिबावो बिथांमोनहा। बड'लेण्ड थिखादार गौथुमा बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव खुद्रिसारदों। गोजाम बिलखौ होआ, गोदान बिलखौसो होगोन होननानै बुंनायनि सायावनो बिथांमोनहा बिटिसि सेक्रेटारियेट मावख'आव खुद्रिखांदों। बिथांमोनहा फोरमायथिदों दि बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव गासै 3,000निबो बांसिन गोजाम बिलफोर दङ। नाथाय गोजाम बिलखौ होनाय जानाय नङा, गोदान बिलखौसो होनाय जागोन, बेनि उनावसो सानगोन होननानै बिटिसिनि प्रिन्सिपाल सेक्रेटारिया बुंदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। लोगोसे बिथांमोनहा मा जाहोननि थाखाय गोजाम बिलखौ होआ होननानै बुंखो बेखौ मिथिनो लुबैदों आरो बेबायदि बुंनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन होननानैबो खुद्रिखांदों बड'लेण्ड थिखादार गौथुमा। सिगांनि समावबो बिल जाखानाय रांखौनो होआखै होननानैबो फोरमायथियो बिथांमोनहा। बिथांमोनहा फोरमायथिबावदों दि आयेननि गेजेरजोंसो थांनानै बिथांमोनहा थिखाखौ मावदोंमोन। जेब्ला खामानि मावनो थाखाय थिखादारफोरखौ बिथोन होदों अब्लासो बिथांमोनहा गाव गावनि हा-हु, बारि, मोसौ, दाउ बायदि बायदिखौ फाननानै गावनि रां बाहायनानै खामानिखौ मावदोंमोन। बेनिखायनो बिल होनायाव हेंथा होयोब्ला आयेननि राहा लागोन होननानैबो फोरमायथिदों। सिगांनि समावबो बेबायदि खालामनायाव केस होनानैसो बिलखौ मोनदों। बेयाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो हमथानो हायाखैमोन। दाबो बे लामाखौनो लागोन होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तानखौ लानायनि उनाव हिउमेन राइट्सखौ रैखाथि होगोन होननानै फोसावदोंमोन, नाथाय खोथा होनायखौ लाखिनो हायाखै उदखारिफोरा। तालिबान उदखारिफोरा आफगानिस्तानाव खौरां बिजोङाव मावग्राफोरखौ बुथारगासिनो दङ। बेनि अनगायैबो तालिबाननि हेंथायै सोमावसारनाय खौरांखौ जाय फोसावो बिथांमोनखौबो हमनानै जेरै गोसो एरै बुग्लियो आरो आइजो खौरांगिरिफोरखौबो खामानि मावालासे न' सिङाव थानो थाखाय बिथोन होदों, जायनि थाखाय खौरांगिरिफ्रा रैखाथि गैयै जादों आफगानिस्तान हादराव। थांनाय आगस्ट दानावबो आफगानिस्ताननि गभर्नमेन्ट इनफरमेशन मिडिया सेन्टारनि डाइरेक्टर दावा खान मिनापाल बिथांखौ बुथारदोंमोन आरो बेनि साननै उनावनो जार्नालिस्ट तुफान अमर बिथांखौ बुथारदों। बेनि अनगायैबो आरो गोबां। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय 2020 मायथाइयाव काबुलाव मोन 108 निउज चेनेलाव गासै 4,940 मावथिफोर दंमोन। बेनि मादाव 700आनो आइजोफोरमोन। दा तालिबान उदखारिफोरनि अयथासाराव 100निबो खमसिन आइजोफोरा खौरां बिजोङाव खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो रैखाथिनि थाखाय मोन 150 आफगान जार्नालिस्ट ग्रुपआ इउनाइटेड नेशन आरो इन्टारनेशनेल कमिउनिटिनिसिम मदद बिहरदों। रिपर्टनि बायदिब्ला तालिबान उदखारिफ्रा दखल खालामनायनि उनाव निउज चेनेलनि कन्टेन्ट जेरै डिस्कास श', पलिटिकेल डिबेट श', मेथाइ रोजाबनायनि श'फोरखौ बोखारजोबनांबाय। दा खालि तालिबान उदखारिफोरनि खौरांखौल' फोसावनो हायो। उदखारिफोरनि अयथासाराव ससियेल मिडियानि गोबां खौरां बिजोंफोराबो गावसोरनि चेनेलखौ दाननानै लानो गोनां जाबाय होननानै मिथिहोदों। जाख्ल'नायनि हेंथायै सरकार दानाय UPPL दोलोनि हेंथायै आयेन बेरेखायै रां लानायनि अजद। बे अजदखौ होदों डाम्पार सालायग्रा आरो डाम्पार बिगोमाफोरा। रिपर्टनि बायदिब्ला बाक्सा जिल्ला नावकाटा टेपिकाटा गाथोननिफ्राय बाला अन्थाइ रोगानाय डाम्पारफोरनिफ्राय UPPL दोलोनि मुङाव दोलोनि मावथिफोरा रां लादों। ट्रिप मोनसेयाव 200 रां लानायनि अजद, रां होनो हायागौमानि गोलाव लाइनाव थानांनायनिबो अजद होदों।
लोगोसे अजद होबावदों दि UPPLनि मुङाव रां लायो नाथाय रां होनायनि रिसिप्टआव दोलोनि जेबो सिन गैया। सासे डाम्पार सालायग्राया 200 रां होनो हायैनि थाखाय डाम्पार बिगोमाखौ लेंहरनो गोनां जादों आरो बे जाथायनि सोमोन्दै खौरांगिरिनो खौरां हरनायाव रां खांग्राफोरा खारखोमालांदों होननानैबो फोरमायथिदों डाम्पार सालायग्राया। गंफ्रोमबो डाम्पार गारिनिफ्राय आयेन बेरेखायै टेक्सनि मुङाव 200 रां खांनाया थांनाय दान मोनथामनिफ्रायनो जाबोदों होननानै बुंथिबावो बिथांमोनहा। बेराफारसेथिं UPPL दोलोनि मुं लानानै 200 रां लानाया नंखाय होननानै फोरमायथिदों तामुलपुर जिल्ला लाइमोन UPPL दोलोआ। मानोना रिसिप्टआव दोलोनि जेबो मुं गैया। जानो हागौ बियो सोरबा UPPL दोलोखौ बदनाम खालामनो थाखायनो रांखौ लादों होननानैबो खेंफोरथि होयो बिथांमोनहा। गोदानै हाथियार दैग्रा आफाद जोनोम मोननाय ULBआ मा बुंखो बिनि भिडिअखौ नोंथांमोनहा नायनो गोसोबा ससे नायनो हागोन। मोनसे नङा मोननै मोनथाम एकर्ड जालांबाय बैयावबो दिनै जोंहा फिन BTCखौ माने गादबफिननाय जोंनि मोनखानाय BTCखौ गादबनानै जोंनि जा DC पावार बेखौबो गभर्नमेन्टआ लानानै थांबाय आरो जोंनि BTCनि जा सिगां जोंनि बर' लाइमोनफ्रानो जा इमप्लय मोनोमोन बेफोरखौबो जों दिनै BTCआव इमप्लय मोननो हानाया गोब्राबसै। मानो होनोब्ला दिनैनि राजखान्थि दैदेनगिरि बिथांमोना जाय गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना गावसोरनि लाबालाबनि थाखाय खामानि मावगासिनो दङ। जों बेखौ नुनानै जोंनि गोसोआ दुखु मोननानै आरो जोङो बड'लेण्ड सोरजिनायनि थांखि लानानै दिनै फिन हाग्रायाव फैफिननाय जाबाय। जोंनि BTC मोनखानाय BTCखौ जुदि दानख'यो अब्ला जोङो जोंनि आफादनिफ्राय रोखायै फिनजाथाय खालामनाय जागोन आरो जों माब्लाबाबो दानख'नो होआ। आं बेखौनो जोंनि BTR गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ खावलायो जोङो आसाम BTCआव फैगौ अक्ट'बर मांखोनि सिगां बा सेप्तेम्बरनि लास्ट 30 सेप्तेम्बराव लागि जुदि रन्जन दैमारि सार आरो बिथांजों लोगोसे जिखिनि केडार बिथांमोना जोबथेसालियाव हाबनानै दङ बिथांमोनखौ जा गभर्नमेन्टआव दङ BTR गभर्नमेन्टआव दङ बिथांमोना थाबैनो जुदि बिथांमोनखौ बहननायनि जुदि थांखि लायाब्ला बिथांमोनखौ जोङो BTCनिफ्राय बिथांमोनखौ आउट खालामनाय जागोन आरो बिथांमोनखौ जों रोखायै फोरमायो जोंनि फैबाय थानाय अक्ट'बर माहायाव जों BTCआव गासै जोंनि मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो बम ब्लास्ट खालामनाय जागोन आरो सरकाराव थानाय बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोनखौ आं हुमखि होयो। दानि सरकाराव सोलिबाय थानाय जोंनि CM बिथांखौबो आं गुरै खावलायो जों मोनसे हारिनि थाखाय गसंथानाय आफादखौ सनमान होनानै हारिखौ रैखाथि होनो ओंखारनाय दावहारु बिथांमोनखौ सनमान होनानै जेन जोंनि बुंनाय लेखायै रन्जन दैमारि सारखौ थाबैनो जियानिफ्राय उदां खालामो आरो बेजों लोगोसे थानाय केडारफोरखौ उदां खालामो आरो लोगोसे मोननांगौ जिखिनि NDBनि रिहेबिलिटेसन बेखिनिखौ थाबैनो बानायफुंनानै होयो। आं बेखौ माने गुरै खावलायहरो। लोगोसेनो आं फोरमायनो सानो जोंनि दुलाराय आसामनि बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ जोंनि बर'नि हारिनि थाखाय गसंथानो ओंखारनाय मोनसे आफादफोरनि जा सोद्रोमाफोर बिथांमोना गावसोरनि लाबालाबनि थाखाय एरसन एब्रब खालामालासिनो जेन गोजोनै लाखियो। सोरबा जुदि जोंनि बर' सुबुङानो जा सोरबा गुबुन जाथिनियानो जा जोंनि हारिनि थाखाय नांनो ओंखारनाय दावहारु बिथांमोनखौ जुदि सरकारनि एजेन्ट जानानै एरसन एब्रब खालामो बिथांमोनखौ जोङो डाइरेक्टलि बुङो जों थोंगोथोङै बुंगोन बिथांखौ जों बे बुहुमनिफ्राय आनज्रायहोनाय जागोन आरो लोगोसेयैनो जोंनि मेम्बारफोरखौ जुदि सरकारनि मानसिया लांनानै सासे इनकाउन्टार खालामो अब्ला जोंनि सासे इनकाउन्टार खालामनायनि गेजेराव जोङो 20निबो बारा सरकारनि मानसिखौ जों इनकाउन्टार खालामगोन आरो बेखौनो आं रोखा फोरमायबाय जोंनि BTR गभर्नमेन्टखौ आरो आसाम गभर्नमेन्टखौ। दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।